Hain sino. Deh. Ready 1 2 3. Hai. लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो माबायाव थांगासिनो दुर्गा फुजा नायनो थांदों आरोना ओमफ्राय दुर्गा फुजा नायथ'नो जोङो कानकायावबो बेरायनो थांगोन जोङो दायो मुतु आरो आं जों सानैल' दङ ओमफ्राय मुतुनि सानै लोगो थांफागोन सान्दुङाबो जा गोसाखा बिराद गरम ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै जोङो भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो नोंथांमोना नायलांदो आङो मा देखायनो हायो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै नै लोगोआ बेनो जा मुतुनि लोगोआ हायेनफोरा फंबाय आरो बिदिनो लोगो बायदिबो ओमफ्राय ओरैनोथ' फंबाय बायदिबो असे फंबाय नङा बेनोसै आरोना बाथ्राया ओमफ्राय आरो सासे लोगो लांफाबावगोन बेखौबो फंबायसो जागोन नामा कैलास सिंगारखौ लांफागोन रौतानिफ्राय थांगासिनो रौता मोनहैबा देखायनोसै नायलांबाय Hai. थानो बियो सोलोंथासेलाय थां गानि थां नैबेनो थांफागोना कैलास सिंगार ओमफ्रायो र' आं दा मोजां देखायबावगोन जुता गान थांदों गरमथारखाय जुता गाना बायदि जादोंमोननो सेन्देल गानगौमोन खोमा ओमफ्राय जोंहा मुतुमोना जुता गानदोंना बेखाय जुता गाननो खारलांफिनबाय आरो 5000नि कैलासा बेनो जाहा मुतुनि लोगोआ माखौबा बुंनो नामा कैलास दा गरम दा दसे उनाव दे र' दसे उनाव रंबा आं नोंखौ मोनसे खोथा सोंनि नोङो फुजायाव मा बायगोन जुलापि बायगोन ओमफ्राय जों मानसि बोराय मानसिल' बिलुनखौ बायजायोना बिलुनखौ बायजायो थुदो होमबालाय लोगोफोर नायलांबाय थादो जों फुजायाव मोनहैनो बेसेसो टाइम लागोन टाइमाहाय गोजान सानैदो मोनसे बेखौनो जाग्रोलांसै नै जोङो फुजायाव मोनहैयाखै माबायावसो दङ जोङो रौतायावसो दङ ओमफ्राय जाग्रोबाय आरो बेखौ मा होनो बेखौ बन ना आरो सासेबाव नै खैजोन जाखो साबा जाबाय सोरखौ सिनाया सोमदोन होननानै मिथिखागौ सोमदोन ब्रह्म जोहोलाव रनसायग्रा बर'नि नुदोंना दे नामखौ खिथानाला गावबो दाहाल लाखियाखै सोमदोन कैलास दाहाल खिथाखाया दाहाल थुंग्रि मोनफैबाय कानकायावहाय ओमफ्राय जा मानसि दिनै फुजानि लाबदो बिराद मानसिफ्रा नै बेखिनियानो रिसिप्ट दानदों न' ओमफ्राय जायाखै आरोना
जाथ'वाखै र'। जाथ'वाखै बेसेबांनो खासेयाव 349 349 खामबो मोजां टिकेट नै जोङो एन्ट्रि टिकेटखौ लाबाय माबा आरोना बेसेबां जायो सासेयाव 349 सासेयाव 349 ओमफ्राय जेबो मोनजायानो मात्र दैल' मोनलोंगोननो मा जाबावगोन खालि थांनांसिगोन आं लागोन दाहाय लागोन आं मोजां जायगायाव लागोन भिडिअखौ फट'खौ माबाजों लानो हागोन र' मोजांसिन भिडिअ करामुराव खनसे थांनानै हाबनोनो मोनासै जोङो ओरैबायदि बेस्ट करामुरा आरो दासो सान्ति मास्क बख'नानैसो बेयाव आङो गोजोननाय मोनबाय माखौबा बुंनो नामा नै जों सिङाव हाबलांबाय ओमफ्राय हाबनायनि सिगाङावनो बे रुमावहाय सिगाङावथ' साहा आरि होयोमोन साहा फिथा बायदिसिना जाग्रा होयोमोन ओमफ्राय एबाराव साहा होआखै आरोना ग्रिन आपेलनि जुस बेखौल'सो होदों ओमफ्राय जेबो जाग्राफोरबो गैया ओमफ्राय लोंनोसै बेखौनो लोंनानै ओमफ्राय बैथिंजाय बेरायहैना नायनोसै फार्स्ट टाइम ग्रिन आपेल लोंसै नै कानकायाव बेरायनो थांबानो आं बे दाबसे जायगायाव खनफ्रोमावबो फट' लायो ओमफ्राय एबारावबो लानोसै आरो स्टेन्डआव दोननानै लाबाय मबाइलखौ गासैखौबो लाजोबनोबोथ' बेबायदि दोननानै लानांगोन नालाय ओमफ्राय दोनना लाबाय आरो नै एसे फट' लानोसै रेकर्ड जाखादों दे ready 1 2 3 नै जोङो फार्स्टआवनो फैनानै बे जायगायावहाय नै बेयावहाय फट' लाफायबाय बेयावना आङो बै खनसे फैनायावबो फट' लाफायदोंमोन ओमफ्राय जायगाखौ माहाय सोलायनाय बायदि मोनबाय आरो आङो नै माहाथो मोनसेयानो थाबाय थानो न' लोगोफोर सोलायखागोन बेयावनो फट' लाग्रोबाय आरो मोननैसो ओमफ्राय दाना बैफोरथि बेरायहैनोसै कानकाखौथ' माहाय बेलेग जाबाय होननानै बहुत मानसियानो बुंदों ओमफ्राय बैफोरथि हाबहैना नायनोसै मादि जाखोथाय थाङाखैनो जोङो जि गरमहाय सान्दुं गोसाथार मुथुयाव फैलाय बोथोरानो बांद्राय गरम बे मुथु कानकायाव फैनानै माबायदि मोनदों कनका ना कनका फैनानैलाय मोजांखौनो मोनो नाथाय सिगांनि बायदि गैला गासिबो जिनिसा दामफोरा बारायजोब्बाय माने सोलायबायनो दि मालाय बैथि मायाबा बानायबायनो जोंसो नुबोयाखैलाय नुथ'वाखै दासिम मा सोलायखो जों हाबांदोंसो नालाय दा नायबाय थादो भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन ना मा होनो एबार जों फैनाया खनथाम जाबाय आरोना बेयावहाय न' हाबलांदो आङो नै आंनि मिस इण्डिया बेयावसो दंखायो आंनि मिस इण्डियाया देखाय आंनि मिस इण्डियाखौ मिस्टार इण्डिया सिलबे नुवाखै बेयाव फैना मिस्टार इण्डिया जाफैबायब्रा ना मिस्टार इण्डियासो दा कानकायावथ' नै बेफोरबायदि गेलेग्रा बुस्थुआनो बांसिन ओमफ्राय बेयावहाय आङो एसे गाखोनानै गोजौआवहाय भिडिअ लाहैनो सानदोंमोन गाखोनोनो हायासै आङो सेन्देलानो जा नांथाना होबाय थायो आरो गस्लायाबो गोलावद्राय नालाय गाखोबानो गाबथिंबाय थायो गाखोनोनो हायासै आं अंख्लायफिनस्राबाय गोलैबायजानो गिनानैनो जोंजों थांफाग्राफोरा मालाय साथामजों बेलेगथिं बेरायहैग्रोबाय ओमफ्राय जों सानैखौ गारना गालांबाय जों सानैया भिडिअ लाबाय थाबाय ओमफ्राय दा उनाव लोगो मोनसिगोन र' बिसोरखौ बेफोरावनो एसे गेलेलांसै नै जेबोथ' गैखाया कानकायाव बेफोरनोसै ओरैनो दसे टाइम पास गिदिंबाय थायो टाइम पासनि थाखाय गेलेग्रा जायगाफोर दङ आरो
नैबेयाव दसे जिरायनानै लानोसै बिराद गरमसोबाय सान्दुङाबो गोसाथार जोंना थांनायाबो एसे सानजौफुआवनो जाबाय नालाय 1टासोआवनो थांनायदां जोङो मेंसोबाय आरो आङो दसे जिरायना लानानैसो बेरायफिनसै बिसोरखौथ' दाबो लोगो मोनाखैनो जोङो ओमफ्राय गोदान बानायबाय होननाया नैबेफोरथिंनो एसे सोलायबाय आरो दोंनायालाय दोंखायो सिगाङावबो ओमफ्राय बेफोरथि जाग्रा माग्रा नैबेफोरबायदि लाबोबाय आरो एसेबांथ' सोलायाखै जोङो आन्दायबाय बनकायाव आन्दायबाय जोङो अबेथिं थांबावनांगौ आन्दायनानै अबेथिं थांगोन अबेथिं मागोन जागासिनो औ दायो बेयाव नायखांनायनि उनाव जोङो बहा थांगोन माबा रुटा क'क्राझारनि हाजोआव जिरायफैदो नै जोङो दसे बिराद गरम जाबायना ओमफ्राय नै हाजोआबो बेखौ देखायबोखाबाय दहायनो माखो नङा माबासो बैयो नै नकलि हाजोनि गोजौआव अरिजिनेल हाजो दङ गिसि माथो जोङो नैबे हाजोआवहाय दसे जिरायबाय ओमफ्राय जिरायनानै एसे फट'बो लाबाय भिडिअ'बो लाबाय सान्दुं गोसाथारमोन दि बेखायनो दसे जिरायबाय आरो ओमफ्राय दाना माहा थांबावगोन जोङो माथिबाफोर बेरायग्रा दंबावदां एसे बेरायनोसै बेफोर हाजो बानायनायफोरा बै समाव गैयामोन गोदानसो आरो गोदान हाजो हिमालय हाजो इसोर सानैया गोसोथोलायसो दांलै नोंसोरखौ माबा बुंखोमादों जोङो आंखौ स्ल' मसन बानायनांगौमोन ना जोंना बेरायनायाथ' जोबफ्रामबायानो मेंग्लिजोबनाय मोनबाय आरोना बेरायनो बोथोराबो गरमथार नालाय एसेबो सान्दुङानो खमायखायाखै बेखायनो बांद्राय मेंबाय जायगाफोरखौथ' आं देखायफ्रामजोब्बाय बैथि एसे जायगा दंबावो आरो बेखौबो आङो देखायनोसै सोरबाफोर कानकाखौ नुवाखैबो जानो हागौ नालाय बिनिखायनो आंनि भिडिअ'आव नायदो सोरबाफोर नुवाखैबा कानकायावहाय मा दं ओमफ्राय दाखालि बावै आंखौ सोर सोंहरदोंमोनथाय आब'आ दुर्गा फुजानि जेबो ड्रेस बायाखै नामा मानो ड्रेसनि सायाव भिडिअ बानायाखै होननानै सोंहरदोंमोन अबयसे आङो देग्लाय दुर्गा फुजायाव जेबो ड्रेस बायनाय जायाखै नैबे गाननाय गस्लायाबो सिगाङावनो बायखानायसो आरोना माबानिमोन सारिनि 200 लानायमोन ओमफ्राय बेखौनो सुहोबाय आंथ' दाम खमनिसो बायखायो नालाय जों फेस्टिभेल जों जेबो लाब जायाखै नालाय दान्दा लोंदों दान्दा थान्दा लोंदों थान्दा मेंबाय नालाय जिरायबाय दसे नै थान्दा लोंबाय
सिगाङाव नैबेफोर गेलेग्राफोरा गैयामोन आरो दा गोदान लाबोजोब्बाय बेलेग बेलेग गेलेग्राफोरबो दंबावो आङो बेफोरखौ बारा भिडिअ लाजोबनाय जायासै गरमथार नालाय बेनिखायनो भिडिअबो लानो बालायलायलांबाय आङो मेंनाय मोननायजोंनो ओमफ्राय बेयाव थांनालाय मोजांखौनो मोनो बेरायनो मानो मोजाङानो जायो एसे माबा बेलासि जराव मोजांसिन जासिनो आरो सान्दुं गोसाबा बारा बेरायनो मोजां जाया ओमफ्राय थांनायावनो सासेयावनो 350 लानानैबो साहाबो मोनलोङा जेबो मोनजाया एसे बालुलु मोनदों आरो सिगाङाव बिदि नङामोन ना सिगाङाव जा गोथाव गोथाव फिथा आरि होयोमोन साहा होयोमोन खाम मोनजायोमोन ओमफ्राय दाना मानो इदि जाखोथाय दामा बारा जाबाय ओमफ्राय जुसल' मोनलोंदों आरो बेखायनो आंहा दुखु मोनदों एसे आयु सिगाङाव एसेबां गोथाव गोथाव जाहैयोमोन दालाय मानो जाहोला होननानै एसे दुखु मोनदों बेरायनोलाय मोजां ओमफ्राय बेफोरावनो एसे फट' लाबावनोसै बेयाव गरायबो गाखोनो मोनो गराया गथ'फोरनिसो गिदिरा गाखोजाया जानुवारियावसो लाबोगोननो माबाखौ गिदिर गरायखौ ओमफ्राय आंहा गाखोनो गोसोथारमोन आरो गाखोनो मोनासै गैया नालाय गिदिरा फिसासो ओमफ्राय नैबे रुम सिङावहाय बेलेग बेलेग गेलेग्रा बुस्थु दंबावो र' हाबनानै नायहैनि मा मा दङथाय गेलेयालै नायगोनल'सो नङा होमबा बेखौ रोङालै हागोन बिदि नङा बे गाहायाव बेयाव दोलालाय दाहार जोङो कानकायावहाय बेरायखांबाय बिराद गरमबाबो जोङो बेरायबाय आरोना ओमफ्राय दायो खैथासो जाखोथाय 5:30 जासिगोन आरोना ओमफ्रायो मायाव थाङोमोनलाय दायो हग्राजुलि बैयावहाय जों थानाय लोगोआ सासे हग्राजुलिनि नालाय ओमफ्राय बियो सोमदोन ब्रह्मआ बियो जोंनि माबायावनो जोंनिथिंजाय बर' बाजार स्कुलाव फरायोमोन गोदोनिफ्रायनो सिनायो ओमफ्राय दिनै बिस्रानि न'आवहाय हाबलांना नायनो नागिरदों आरोना जोङो हाबलांना नायनो माने आलासि जालांसै एसे ओमफ्राय कानकानि माबाफोरखौ जायगाफोरखौ नायनानै माबायदि नुखो खोन्थाहरलायलायदो लोगोफोर सोरबा सोरबाथ' नुवाखै जानो हागौ ओमफ्राय बहुदानो नुबाय सोरबा बेखौ ओमफ्राय नुनायफोराथ' नुनायसै नुयिफोरा माबायदि मोनदों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर बेरायनोबा फैनो हागोन आरो बेयावहाय जोंना दुर्गा फुजा नायनो थांनाया जायासै आरोना बे कानकायावहाय बेरायग्रोगोन ओमफ्राय फैनायाव दुर्गा फुजा नायगोन बेबायदि साननानै थांदोंमोन बेयावनो टाइमा जोबजोब्बाय नालाय जाग'आसै ओमफ्राय दुर्गा फुजानि नामाव बेरायनाय जाबाय आरो भिडिअखौबो आं बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय